जि इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि मोनसे नोंथांमोननि गेजेराव बिग आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय नोंथांमोना जुदि नैबे प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीण बे स्किमनि जोहै, बे स्किमानो जाहैबाय सेंट्रेल स्किम, बे स्किमनि जोहै नोंथाङा दासिमबो पाक्कानि न' मोनाखैब्ला नोंथाङा बेनि थाखाय रेडि जादो। नोंथांनियाव जुदि पाक्कानि न' गैया, नोंथाङा नैबे प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीण, बे प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनिफ्राय नोंथाङा पाक्कानि न' मोननो थाखाय नोंथाङा रेडि जानानै थादो। मानो होनोब्ला अल इन्डिया टटेल नैबेयाव 2024 आरो 25 नि बाजेटआव बेयाव अल इन्डिया 3 कौटि नोंथांमोना बेयाव गोदानै अल इन्डिया बेयाव न' लुनो थांगासिनो दं। बे 3 कौटियाव नोंथाङाबो हाबनो हागोन। आसामावबो बे प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि स्किमनि जोहै गोबां गोरिब सुबुंफोरा न' मोननो थांगासिनो दं। 2024-25आव जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन बेनि एप्लाइ प्रसेसा माबायदि जायो, बेयाव नोंथाङा मा डकुमेन्ट गोनांथि जागोन, नोंथाङा बेयाव फैसाखौ बोरै मोनगोन, जोङो बेनि ए टु जेड डिटेल प्रसेसखौ नायगोन। नोंथाङा बेयाव बोरै एप्लाइ बानायनो, जोङो बेनि ए टु जेड डिटेल प्रसेसखौ नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लोगोफोर, नैबे दाख्लै बावैसो ओंखारनाय बाजेट, नैबेयाव नोंथांमोना रोखायै नुनो मोनखादों 2024 आरो 25आव टटेल नैबे प्रधान मंत्री आवास योजना बे स्किम, बे न' होग्रा मोनसे सेंट्रेल गभर्नमेन्टनि बे स्किमनि जोहैनो होयो। PM आवास योजनानि जोहैनो बेखौ प्रधान मंत्री आवास योजना बुंनाय जायो। बे स्किमनि जोहैनो गोरिब सुबुंफोरनो जायनियाव पाक्कानि न' गैया बिथांमोननो पाक्कानि न' होयो सेंट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय। बेयाव नैबेयाव आङो नोंथांमोननो खोन्थाना हरनि, नैबेयाव टटेल 3 कौटि गोदानै बेयाव अल इन्डिया न' लुनो थांगासिनो दं सेंट्रेल गभर्नमेन्टआ। बेयाव टटेल खरसा बानायगोन बे न' लुनायनि, पाक्कानि न' लुनायनि नामाव नैबेयाव 10 लाख करोड़ बेयाव फैसाखौ सेंट्रेल गभर्नमेन्टआ फैसा बेयाव खरस बानायनो थांगासिनो दं। नैबे 2024-25आव नोंथांमोना रोखा जाबाय जानो हागौ फैबाय थानाय 2024 दा सोलिबाय थानाय आरो 25 बेयावनो नोंथांमोना पाक्कानि न' जाय बिथांमोना दासिमबो मोननो हायाखै, नोंथांमोना पाक्कानि न' मोननो थांगासिनो दं। लोगोसे बे पाक्कानि न'जों नोंथाङा मा मुवा बेसाद मोनफागोन, मा बेनिफिट मोनफाबावगोन, आरो जोङो बेनि आपडेटखौबो जोङो दा नायबावनोसै। लोगोफोर, नोंथाङा दानिया एसेब्लाबो मिथिबाय नैबेयाव 3 करोड़ गोदानै बेयाव पाक्कानि न' लुनो थांगासिनो दं बे स्किमनि जोहै। बेयाव रुरेल आरो अर्बान जायगायाव थानाय जाय बिथांमोननियाव पाक्कानि न' गैया, गोरिब सुबुं, बिथांमोना बे 3 कौटि गोदानै लुनो थांनाय बे प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि स्किमनि जोहै न' मोननो थांगासिनो दं। बे न'जों लोगोसे आरो सेंट्रेल गभर्नमेन्टआ मा नोंथांमोननो सुबिदा होनो आखायाव लादों, जोङो बेनि बागै एसे नायदिनि। एबारनि प्रधान मंत्री आवास योजना बे स्किमनि जोहै जाय बिथांमोना न' मोनगोन, नोंथांमोना बे न'जों लोगोसे नोंथांमोना बेयाव LPG कानेक्सन, जुदि नोंथांनाव गैया LPG कानेक्सन नोंथाङा मोनफानो हागोन, आरो इलेक्ट्रिसिटिनि कानेक्सन नोंथाङा बे न'जों मोनफानो हागोन। आरो नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों फाउन्डेसनेल टेप, नोंथाङा दैनि नोंथाङा सुबिदाबो बेयाव मोननो थांगासिनो दं। नोंथाङा नैबेयाव नायबानो जाबाय। एबारनि बाजेटआ एसे बुरजा जानो हागौ, आङो बेनि आपडेटखौ नोंथांमोननो भिडिअनि जोबनायथिं होगोन। दानिया नायगोन जोङो लोगोफोर, नोंथाङा बे प्रधान मंत्री आवास योजना बे न'खौ नोंथाङा माबायदि नोंथाङा रोखोमै मोनगोन, नोंथाङा बेयाव माबायदि बेनिफिट मोनगोन, जोङो बेनि आपडेटखौ नायदिनि। नोंथाङा नैबेयाव बेनि बेनिफिटखौ नैबे अल्ड सिस्टेमाव बेखिनि रांखौ होयोमोन, नोंथांनो 1,20,000 बेखिनि रांखौ नोंथांनो होयोमोन। आरो जाय बिथांमोना नैबे हिल एरियायाव थायो, ट्राइबेल एरिया गोलैयो, बेयाव नोंथांमोना 1,30,000 बेबायदि नोंथांमोननो जायगा लायै जायगा बेयाव बे प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि जोहै नोंथांमोननो बेयाव न' लुनो थाखाय रांखौ होयो। नोंथांमोननो रांखौ डाइरेक्ट नोंथांनि DBT सिस्टेम, बेंकजों आधार कार्डजों लिंक, बे सिस्टेमाव नोंथांनो रांखौ सोनाय जायो। DBT सिस्टेमनि थ्रुयै नोंथांनो सोनाय जायो। नोंथाङा DBTखौ जुदि नोंथाङा कानेक्ट गैया, नोंथाङा बेखौ कानेक्ट बानायना लाबानो जाबाय। आधारजों बेंकजों नोंथाङा कानेक्ट बानायना लाबानो जाबाय। इलिजिबिलिटिया बे न'खौ मोननो थाखाय नोंथाङा बेयाव
सिम्पल नोंथांनियाव जुदि पाक्कानि न' गैया नोंथाङा जुदि हानि इन्जुरनि न'आव थायो गामि जायगायाव थायो नोंथाङा बेयाव इलिजिबल जागोन जोंनिया बर'फोरा बेफोरबायदि जोङो क्राइटेरियायाव गोलैखायो जुदि नोंथाङा रेशन कार्ड दं नोंथांनियाव जब कार्ड दं अब्लानो नोंथाङा बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामिननि थाखाय नोंथाङा इलिजिबल जानानै फैगोन दानिया जोङो बेयाव एप्लाइ खालामनो मा डकुमेन्ट नांगोन नोंथाङा बेयाव एप्लाइ बानायबा जोङो बेनि आपडेटखौ नायनोसै डकुमेन्टआ नोंथाङा बेयाव नोंथांनि आधार कार्ड नांगोन आधार कार्डआ बेयाव मेन्डेटरि जागोन नोंथाङा आधार कार्ड नांगोन आधार कार्डनि एटेस्टेड बेयाव कपि नांगोन आरो नोंथांनियाव जब कार्ड थानांगोन मानरेगा आरो नोंथांनि बेंक एकाउन्टनि बेयाव डिटेल्स नांगोन अरिजिनेल आरो नोंथांनियाव स्वच्छ भारत मिशन SBM टयलेटनि बेयाव एप्लाइ बानायनायनि बेयाव नाम्बारा थानांगोन SBMनि आरो नोंथांनियाव मोनसे एफिडेभिट बिगोन नोंथांनियाव पाक्कानि न' गैया बेफोरबायदि नोंथाङा नोंथाङा बेखौ गावब्रानिफ्राय लिरबाबो जागोन बा नोंथाङा कर्टआव एफिडेभिट गांसे बहननानै लाबाबो जागोन बेनि दानिया जोङो एप्लाइनि प्रसेसखौ नायनोसै बेनि एप्लाइनि प्रसेसा जाबाय अनलाइन जायो बेयाव अफलाइन जाया खिन्थु नोंथाङा बेखौ हारसिङै नोंथाङा अनलाइन खालामनो हाया बेखौ ब्लक लेभेलाव बानायो नोंथांनि न'खौ VCDC बा ब्लक लेभेलनि मेम्बारफोरा सार्भे खालामफैयो बे सार्भे खालामनानै नोंथांनि गासैबो डकुमेन्ट्सखौ लानानै थाङो आरो बिथांमोना बे VCDC बा बे ब्लक लेभेलनिफ्राय नोंथांमोननि बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि थाखाय बिथांमोना अनलाइन खालामनानै होयो आरो नोंथांनि नामा बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामिननि डाटायाव सिखारो अब्ला नोंथाङा बेयाव जिअ'टेग जुदि नोंथांनिया बानाय जायो अब्ला नोंथाङा बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामिननिफ्राय न'खौ मोननो हायो बेनि दासिमबो जेबो गोदान बेनि एप्लाइनि जेबो आपडेट फैयाखै जुदि नोंथांमोननो आङो फैयो अब्ला आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै बेनि A to Z डिटेल प्रसेसखौ देखायहरगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ